lamlep Abdul lamlep Borosat derasat Jai Boro Harini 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 Jai Behaya जोंनि जोनोम हा Bodolen Behaya जोंनि हादोरसा Bodolen Behaya जोंनि जोनोम हा Bodolen Behaya जोंनि हादोरसा Bodolen बेनि दै जोंनि थै Jiri kılın gözüm sudem Bodolen Jiri kılın gözüm sudem Bodolen Beni zip junar Dauma dausa बयबो जोंनि नखरसा मोसायो मुसुरो दामो खाम सिफुं सेरजा रोजाबो बयबो जों बड'सा खौसे जोंनो खौसे जोंनो खौसे नांगौ जोंनो खौसे खौसे जा देरहासार जा खौसे गैयाबोला गेजेनखा हारिया हारिनि बेरेखा दाजा हारिनि आब्रुथियाव दाफोनांबायला गोग्गो गेरेमसा बर' हारि दा सोदोमस्रि गोनां बर' हारि जा खौसे जोंनो खौसे जोंनो खौसे नै बिर जोहोलाव दैमालु नों उजिफैफिननो बर'नि फोलेराव नोंनि गोहो बोलोजों गोजोन बड'लेण्ड रायजो दानि फै आं दैमालु उजिफिनबाय बर' फोलेराव बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनो फैबाय आं दा गिता फंसय फै आंनि उन दा खामसेनाहाय फराय खेबस आंनि सायाव बड'फा नों उजिफैफिनदो नोंनि बर' हारिखौ गोदानै जांख्रिखां होफैफिनदो जौगाखांनो थाखाय आरो जौगाखांनानै गेदेमा बर' माहारि खालामनो थाखाय जांख्रिखांनो नोंथांमोना बयबो जौगाखांदों जांख्रिखां बोराय बेन्थ जांख्रिखां सेंग्रा जांख्रिखां जय बर' हारि उदां बड'लेण्ड रायजो दानायनि आगानजों आगान बड'फानि हिंसा गैयै खान्थि लामाजों
सोमावसारनायनि दावहायाव गोबां मुंख्लं जालांबाय बर' फरायसा आय' बर' फरायसा बे सोमावसारनायनि दावहायाव जिनाहारि जानांबाय बर' आइजोफ्रा गोबां दुखुनि दावदा जानांबाय बिमा बिफाफ्रा सुजित आफा फिसा हौवा गाबज्रि फैदो आफा आइ होनना आंखौ खेबसे नेना दं आं नोंनि बाहाग ओंखाम थुरसिखौ लाना माब्ला जाफैगोन आफा ओंखामासो सुगमा लांबाय नै जोनोमगिरि अनसुलि बिमा खोनादों आं नोंनि गाबज्रिनायखौ नुहुरगासिनो दं दाबो नोंनि आखाइनि ओंखाम थुरसिखौ दुखु दाजा आयै गोबाव सम गैला बडलेण्ड मोनब्लानो जाहैसिगोन आं नोंनि आखाइनि गोथाव ओंखामखौ आयै आइ हेलेना आइ गायदे नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि महरै जोनोम लाफैफिनदो जोंनि न'खराव नोंसोरनि जिउनि बेसेनाव बडलेण्डखौ मोननो हास्थायगासिनो दं हनै बर'फ्रा आं गाम्बारि सिख्ला आं बिरगोस्रि सिख्ला थांगौ जों गराय दाब्रायनानै बर'नि सुथुरजों दावहा नांनो हुसियार फैगौ हनै फैगौ हनै खुगाजों लागाम बुथिं आथिंजों गराय जोथिं आखाइ थुंग्रि सिथिं जोहोलावजो गाम्बारिया बडलेण्ड दावहायाव बारसोम फैगौ जोहोलावजो बिरगोस्रिया हुसियार बर'नि सुथुरफोर हुसियार लांसुनियाफोर हुसियार हेंथागिरिफोर हुसियार हुथाय खेबस'फोर हुसियार दावहा नांगोन जों फेजेन थारगोन जिउ गारगोन जों देरहाथारगोन रायजो मोनाबोला जों जिराया बडलेण्ड मोनाबोला जों गोजोना